गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा नुदों जानांगौ जे आङो रयेल बड' दख'नानि फट'शुट खालामगासिनो स' बेयो पार्ट 2 भिडिअ नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायबायबा आरो बे मोनसे पार्ट 2 भिडिअआवबो नोंथांमोना डिफरेन्ट टाइप्सनि डिफरेन्ट डिजाइननि कालेक्सनफोर नुनो मोनगोन दख'नानि स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो खानाय गैयाना आंनिया खानाय नखलि हनै हेयार सेडिं खालामगासिनो खानायानो भगबानानो जायनो हरो जोबोर बार मोनायाव बाला जागोन ओइ सिगां नै इसानाव ला आंखौ इसानि गाहायनियाव इसान नैबेयाव ओमफ्राय मिथिबाय बिबार बागानावनो लाखा आंखौ रिलिसबो मोनसे बनायना ला एसे मोजां ओमफ्राय न'आवनो रावबो थाया नामा ओमफ्राय बिबार साजायजोबबाय बैजों बे गेसाव नङालै नङा माने इदि सिस्टेम नुदो होननानै बायदिमा आराम साजायना दोनो नालाय फैसा दोननो जायगा गैयि मानसिनि न'आ बिदिनो जायो रावबो ओमफ्राय नै इखौ नायफैलाय नै मा बेखौबो नुफेराखै 이것도 미공사 이랑 마트 비비디 처음 나 미용 사네 비플라 ओइ की है जिरायगोन नालाय गसंनानै लानो हागोन मोजां नुगोन बिराद
So guys नै गरमावहाय माथो खालामबावनो ओमफ्राय जिहेतु आलदा आलदा पोस्ट थानो नागिरबाबो बे दखनानिसो फट'शुट नालाय बेनि थाखायनो दखनानि आगर बा दखनानि डिजाइनखौहाय जेरैबायदि पस्टआवहाय थायोब्ला नुजोबगोन बेबायदिसो थानांगौ नालाय ओमफ्राय मिट फट'स बेफोरबायदि लानाय जायाखै आरोना फुल माने दखनानिसो नालाय जोंथ' ओरैनो फ्रेमनि आन्थाल'सो थागासिनो आरो स' दखनाखौथ' आङो बिराद फसायदों गासैबो डिजाइन गासैबो कालार बिराद समायना आरो लोगोसे आंथ' रियेलाव माबोरै आंथ' बेफोरखौ नाया जास्ट आंना फट' एन्ड भिडिअसआव मोजां नुबानो जाबाय आरो ओमफ्राय बेखौथ' दखनाया रियेलावबो मोजां आरो लोगोसे फट' भिडिअसआवबो मोजां आरोना क्वालिटियाबो जा मोजां ओमफ्रायहाय गिदिर गिदिर आरोना सोरबा मटि बा एसे मोदोम गिदिरफोरा दखना एसे स्टाइलिश बा डिजाइन बेफोरबायदि मोजां मोजां डिजाइननि दखनाफोरखौहाय मोननो नागिरा बाट बियो रयेल बड' दखनानि दखनाफोरा बिराद मोजां आरोना लोदो लोदो मानसिफ्राबो गानजागोन बिराद गिदिर गिदिरबो दङ स' साइजफोरा एभेलेबेल दंजोबो आरो स' गाइस नै फाइनेलि जोंना जोबनायनि लामायाव फैबाय जोबनाय माने जोबथ'वाखै आरो गांब्रै दंबावो गांब्रै स' गानब्रै गानखांबानो जोबसिगोन आरोना जोंना नै दखनाया माबोरैहाय नुदों आरो बिराद मोजां नुदों नै नोंथांमोना माबोरैहाय नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव दे नै समायदोंना आंजों ना समायाखै ना समायदों होनदों नै गाइस आङो दासिम मा दखनाखौ दिन्थिखो बेनि प्राइस आरो लोगोसे डिटेल्स जेनेबा नोंथांमोना हलसेलनि थाखायबो बिहरनो हागोन आरो लोगोसे रिटेलनि थाखायबो बिहरनो हागोन प्राइसखौहाय खमावनो मोनगोन नोंथांमोना रयेल बड'नि जा दखनानि बे ब्रेन्डनि अनार दङ बेजोंहाय गासैबो डिटेल्सफोरखौनो आङो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय होनानै होनाय दंखायो बिथांजोंहाय नोंथांमोना रायलायबा खमावनो मोननो हागोन स' अर्डार खालामदो दानो फुजानि कालेक्सन नङाबा जोबगोन जल्दि थाब बिहरनानै लाखादोसो So guys दायो बिराद बुरजा दखना गाननानै आङो शुट खालामखांबायानो होनजायो दा लास्ट मोनसे पिस दंबावो नोंथांमोनाथ' आं गासिखौबो दिन्थिजोबखाबाय नोंथांमोना बबे गांसेखौ साबसिन नुदों कमेन्ट सेक्सनावहाय खिन्थाहर आरो लोगोसे आङो गरमावहाय इसिबां खस्थ' आंल' नङा जोंनि बिहाइन्ड द सिन बेखौ जोबखांनानै जों जानोसै आरोना जेबो जायाखै आगै प्रनयाबो इमान गोजाननिफ्राय फैदो बेस्रा गथ' अननो ओंखारलायबाय आङो स' दायो जोङो चेन्ज खालामनोसै ओमफ्राय जानोसै
जों थांनोसै नै पेकिं पेकिं खालामजोब्बाय बेस्रा हौवा मानसि हारसिंबो बाजैयाबो फैफायासै स' दायो आङो ड्रेस चेन्ज खालामखांबाय ओमफ्रायहाय थांनोसै आरोना बिराद उखैबाय आं जाना लानोसै बायदि मोनालाय लांबाय नै जोंना शुटिंआ बेनो गोबाव खालामदो सुटआ बेयावनो लादोंमोन जोङो थ'दोनानै थांसै बिदिनो थांबाय माइना थांगोन दे जाओ दिया बाय आयु मेंबाय न'आव थांनानै माला दुगैनानै उन्दुनो मोनगोन जाबाय आं बिराद मेंबाय आदायाबो दिनै लोंगोन दा दिनै आदायाबो जोंना ओंखाम राननांबाय उफाय गैयाना उफाय गैला माबा मोनसे मोननो थाखायथ' एसे एनै कमप्रमाइसथ' खालामखानांगोन होनदो न'आव थांनानै आराम जाहैदो नङाबा लामायाव जालांगोन लामायाव जालांसै आरामसेनो ओमफ्राय आंथ' मा खस्थ' खालामदों बिथाङासो बांसिन खस्थ' खालामदों जोंनालाय आरो मा होनबावनो आरो दा शुटिं फैगासिनो माबायावसो जागोन जोंना नावकाटायाव नोंथांमोना साननैसो उनाव मारुसिने प्रडाक्शननिफ्राय जोंनि मिउजिक भिडिअ नुनो मोनगोन फुजाजों आंजोंहाय जागोन आरो ना शुटिंआ थाबैनो जासिगोन गरमाबो एसे खमायबाय दा खमायखायाखै गरमा बाहेराव सिङावनो जा गरम मोन्दों जोङो दिनैयो दायो थांगासिनो